बुबाग्रा चिनी हानि बुबाग्रा जों बन सिमिनो ताबक नायसावै पयत थांलाय दंमानि जों तिप्रा सारकनि जों जाल एबा खेबा चिनी गोबां मा सातक टेक्टक नि दंमारकनो फियकनायनि बागै चिनी बुबाग्रा सिमिनो हनै फिया आचम सातिनि बिनि बखानि बेमार तेवैसा उथलि सावै आयले साक हामनगो क्लाइ खाबो आबनो खानावै जत तिप्रा सारकनो तिप्रा सानो कारिबो जत बना हामजाकनाय रक बनि बागै मुक्ति खिख्लायै सुरि लायखा काप लायखा जानि जानि पयत ख्लायमानि मताय रकनो कायतरनो आमरक जत ननो सुरि लायखा जोंबो सुरिबो चिनी दफानि ककनि चेनेलनि बिसिंतै ख्लायै जत जों आदम तंनाय रक चिनी बुबाग्रा दति दति हामै फायै चिनी दफानि बागै चिनी हानि बागै सामं ख्लाय फायफिननानि बागै कायतर बनो दतिनो हामरथों हनै जोंबो सुरिवैनो तंगो ताइ चिनी चेनेल नाय तंनाय जत ताखौबो खरंनि थानिबो गयमुं फायदि जों बुबाग्रानि बागै गाहामखे सुरि लायानो सुरि माने बिसिंतै जों बनो चुबा लायानो